2022 नैबे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खाथियाव थानाय जोंनि बड'लेण्ड मार्टिस सिमेट्रिनि सिङावहाय दिनैहाय जोंनि बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन बनसुआ दिनै मोनसे मिटिं खालामदों। बे मिटिङाव जोङो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसु बेखौ दिनै जों दाफुंनाय जादों आरो बेयावहाय जोङो दिनै गिबियै आफादगिरि हिसाबै जोङो गसाइगावनिफ्राय ध्रुब नार्जारि बिथांखौ जोङो दिनै प्रेसिडेन्ट हिसाबै फसंबाय आरो बेजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंनिनो क'क्राझारनि तिनालिनिनो जोंदाव बसुमतारी बिथांखौ जों फसंबाय। दा बेयावहाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन क'क्राझारनि बेन्दोंआव थानाय दाब दाब जायगानिफ्राय जों गासै 33 जन जोङो दिनै माने एक्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोननो जों दायथ'खौ दिनै होनाय जाबाय। दा बेयावहाय दिनै जोंहा थांनाय 7 थारिख फेब्रुवारियाव जिथु सेन्ट्रेल कमिटि दादोंमोन एडक हिसाबै, दिनै बे सेन्ट्रेल कमिटियानो दिनै जोंनि क'क्राझार सिभिल एडमिनिस्ट्रेसननि जि फेब्रुवारि 2022आव जोंनि बड'लेण्ड सिमेट्रियाव दाफुंनाया फाइनाल जाबाय आरो दिनै बिथांमोननो जोङो चार्जखौबो जों गथायनाय जाबाय। दा थिग बिदिनो जों मोनफ्रोमबो जोंनि बिटिसि ओनसोलनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन एरियायाव जों मोनफ्रोमबो माने डिस्ट्रिक्टआव बनसुखौ दानाय जागोन आरो दिनै बिथांमोना लाहार फाहार खालामनाय जादों। थिग बिदिनो बिटिसिनि बाहेरावबो जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय बनसुखौ दागोन। बिथांमोनजोंबो जोङो जगाजग खालामनानै सिभिल ससाइटिजों जों सावरायनानै जुदि जोंनि जाय जोंनि इयुथ्सफ्रा नेसनेलिस्ट जाय बिथांमोना हारिनि थाखाय सोमावसारनो एबा हारिनि थाखाय दावहा नांनो बिथांमोना जान्जि खाफ्रानानै दं, बिथांमोनखौ जोङो जगाजग खालामगासिनो आरो बिथांमोना रेडि। बावैसो समनि गेजेराव जिहेथु जोंनि माखासे कनस्टिटिउसन माखासे जोंनि मा होनो एम्स एन्ड अबजेक्टिभ्स बेखौ जोङो रेडि खालायगासिनो। जोंनि लग'आबो रेडि जागासिनो, फाइनाल शेपआव फैबाय। दा जोङो गोबां जोंनि बिभिन्न माहारियारि संगठन बिथांमोनजों सावरायनानै जों बे जिनिसखौ फाइनालाइज खालायगासिनो। दा बावैसोनि गेजेरावनो जोङो बेखौ लिफलेट हिसाबै जोङो जायगा जायगा जों फोसावगोन। दा दिनैहाय जोंनि जे मोनसे बनसु जे माने डिस्ट्रिक्ट क'क्राझार कमिटिखौ जों दाफुंनाय जाबाय। दा बेनि गेजेरजों जोङो दिनै बनसुनि जानानै जोङो जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम जों बेखौनो खावलायनो लुबैदों बे बनसुआ दिनै जोंनि बर' हारिनि जोंनि आलादा रायजोनि थाखाय जिहेथु फिन मोनसे सोमावसारफिननाय, बे सोमावसारफिननायनि थाखाय जोङो दिनै दावहा नांनो जोङो जान्जि खाफ्रादों आरो बेजों लोगोसे जिहेथु जोंनि बर' हारिनि गासैबो बिथिङाव जिहेथु जोङो दिनै मोनसे सोमावसारनाय, मोनसे गुस्लायनाय, मोनसे रिभलिउसन जोंनो नांगौ, जायखौ जों बुङो टटेल रिभलिउसन। बे टटेल रिभलिउसन जोंनि फरायसाफोरनि समायसा, जोंनि लाइमोनफोरनि इयुथ्सफोरनि समायसा, जोंनि माखासे बर' हारिनि थांनानै थानायनि माखासे इक'नमिक आपलिफमेन्टनि समायसा, जोंनि समाजारि बिथिंनि समायसा, गासैबो जोंनि गेलेनाय, जोंनि जानाय लोंनाय थानाय, जोंनि गाननाय जोमनाय गासैबो बिथिङाव जोङो मोनसे सोमावसारनानै मोनसे गुस्लायनाय, मोनसे साबसिननिफ्राय हामसिन जों लाबोनो थाखायबो जोङो सोमावसारलांगोन आलादा रायजोजों सोमावसारनायजों लोगोसे। दा बेयावहाय जोङो बेखौनो जों गुरैयै खावलायनो लुबैदों जोंनि मानगोनां बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम जे थांनाय 7 थारिख फेब्रुवारियाव जिथु जोङो मोनसे प्रेस मिट खुंदोंमोन, बे प्रेस मिट खुंनायावहाय दिनै जोंखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि बिथांमोना जिथु जोंखौ गाग्लोबबाय, जिथु जोङो मोनसे प्रेस मिट खालामदोंमोन, रायजो राजानो जोंनि थांखि आरो जोंनि उद्देश्यखौ जों बुंनो नाजादोंमोन, बेनि गेजेराव बिथांमोना जोंखौ डिस्टार्ब होनानै जोङो नोंथांमोननिसिम जों बुंफोरनो हायाखैमोन। नाथाय जोङो दिनै जोंनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननिसिम आं क्लारिफिकेसन होनो थाखाय आं दिनै बे खाबुखौबो आं दिनै लानाय जादों। जिहेथु जोङो बनसुखौ जोङो जोनोम होदों बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियनखौ, बे जोनोम होनाया सोरबा जोङो जोंनि 30 जन 40 50 जन 100 जननि जोनोम सान्थौ एबा सानस्रि नङा। जिहेतु बनसुआ दिनै जोंनि सम आरो बोथोर थिननायाव जे बर' हारिनि जिथु मोनसे गाज्रि थासारि फैनायाव दिनै बेखौ जोंनि बर' लाइमोनफ्रा जाय बिथांमोना जि नेसनेलिजम स्पिरिट दं, जाथि थैनाय थांनायनि थाखाय सिन्था खालामनो हादों, दिनै बिथांमोना ज' जानानै जोंनि बारग' जोंनि बर' हारिनि दावहारु बिथांमोन, जेरै जोंनि एक्स भलन्टियार फर्स एबा बारग' जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि एक्स एनडिबि बिथांमोन, जोंनि एक्स बेलि बिथांमोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजोंसो जों दिनै बनसुखौ दानो गोनां जानानै फैदों। दिनै सम आरो बोथोरानो थिनदों। बेयाव सोरनिबा जों सोरबा सासे सानैनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय जों बनसुखौ दायाखै। बनसुखौ दादों जाय दिनै बर' हारियाव खुनु दिन मोनसे बर' हारि हिसाबै थांनानै थानायनि मोनसे परिबेस, मोनसे जों सुबिदाखौ जों दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन नुनो मोन्दों। बेयाव जोङो दिनै इयुथ्सफ्रा जोङो दिनै जोङो गसंनांगोन, माबा मोनसे खालामनांगोन जोंनि मोनथाय, जोंनि थांनानै थानो थाखाय एबा जोंनि जि मोनसे जोंनि बड'फानि जि मोनसे सिमां आलादा रायजो सोरजिनाय एबा जोंनि मानगोनां जोंनि बिग्रायारि जोंनि रन्जन दैमारि सार बिथांमोननि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनाय, बिथांमोननि जि सानस्रि, जे बड'फामोननि जि सानस्रि, रन्जन दैमारि सारनिमोननि जि सानस्रि सान्थौ, बेखौ जोङो दिनै कन्टिनिउ जोंनि बे लेगासिखौ जों लाखिनो थाखाय जोंनि दानि इयुथ्स एबा लाइमोनफ्रा दिनै आवगायबोदों। जोंनि बर' हारिया दिनै आलादा रायजो दावहा नांनायाव जों दिनै जेननो थाङाखै। सोरबा सोरबा संगठना जेननो हागौ, नाथाय जोंनि बर' माहारिया जों जेननो थाङाखै। बेनि थाखायनो दिनै जि दानि मुगानि इसिबां गोरों गोरों बर' लाइमोनफोर, जाय बिथांमोना भारत संबिधानखौ बुजिनो हानाय, जाय बिथांमोना दिनै जि बर'नि जारिमिनखौ भारत संबिधाननि सिङाव थानानै जों आलादा रायजो जेखौ मोननांगौमोन बेखौ मिन्थिनो हानाय, आयेन ल'खौ मिन्थिनो हानाय दानि बर' इयुथ्सफ्रा दिनै बे आन्दलनखौ दिनै दावहाखौ दिनै लांनो थाखाय दिनै बारसोमदों। बेवहाय जोङो दिनै जोङो सानदों दि जोंनि जे मोनसे आरो सम आरो बोथोरनि थिननायाव जिथु बै समावहाय जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म जोंनि मानगोनां गेदेमा बिथाङा हारि आरो हारिखौ रैखाथि होनो थाखाय बिथाङा दिनै साख्रि गारनो हायोब्ला जों मानो दिनै आलादा रायजोनि थाखाय खैफोद जानाय समाव जों गसंनो हाया? दा बिनि थाखायनो जों दिनै सिन्था खालामदों। आरो जाय दिनै गोबां जोंनि माखासे संगठनफ्रा पलिटिकेल नन पलिटिकेल संगठनफ्रा दिनै जोंनि बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन दानायाव दि बिथांमोननि निजे पार्सनेल लाबोलाबनि थाखाय दि जोंखौ मोनसे राजनिथिक महर होनो नागिरदों। आं बे खोथाखौबो आं दिनै रोखायै बुंदों दि बनसुआ दिनै जोंनि जाथि आरो हारिनि रैखाथिनि थाखायसो जोनोम जादों। सोरबा मोनसे पलिटिकेल हान्जानि थाखाय बिथांमोननि बेनिफिट्सनि थाखाय जों जोनोम जायाखै। जों बेयावहाय जों स्पस्त बुंगोन, थांनाय समफोरनि भुलफोरनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा माखासे राजनिथिक हान्जाजों थाफानानै जे माखासे समायसाफोरखौ बुंनो थांनायाव बिथांमोना उसुबिदा जाबोदों। दा बिथांमोननि उसुबिदा जाय भुलखौ नुनानै जोङो दिनै बे मोनसे हारिनि थाखाय मोनसे आफाद नांगोन, जाय आफादा जोंनि इयुथ्सफोरखौ स्टुडेन्टसफोरखौ बेन्दोंआव लाखिनानै इउनिफाइड खालायनानै खौसे खालायनानै जे जोंनि थांखि जे जों आलादा रायजो सोरजिनाय बे थांखिखौ होसोनो थाखाय दिनै जोङो बे बनसुखौ दिनै दानाय जादों। आरो दिनै जों बेखौनो बुंनो लुबैदों, जाय बिथांमोनहा दे आंनि सायाव एलिगेसन लाबोदों बिथाङा दिनै बिपिएफ हान्जानि मोनसे फरायसा गांखंनि बिथाङा सासे दैदेनगिरिमोन। औ निस्सय आं बेयाव स्पस्त खोथाखौ आं बुंनो सानदों दिनै नोंगौ जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै मोनसे राजनिथिक हान्जानि माने सिङाव मोनसे फरायसा आफाद दानानै बिथाङा जोंनो मोनसे माने समाजखौ सिबिनो हानाय, समाजाव खामानि मावनो हानाय बिथाङा मोनसे खाबु होदों, जोंनो स्कप होदों, जोंनो लिडारशिप बिल्ड खालायनो थाखाय बिथाङा जोंनो खाबु होदों। आरो बिथांखौ बिनि थाखाय जों धन्यबाद होयो। मानोना बिथाङा दिनै बे जोंखौहाय जोंखौ दिनै बर' इयुथ्सफोरखौ दे जोंखौ दिनै मोनसे हारि सिबिनो थाखाय हाथियार दानानै होदों। जोंखौ दिनै मोनसे नेसनेलिजम माने जोंनि माबायाव गोसोआव बिथाङा सोनानै होनो हादों जे हारि आरो माहारिखौ। माबायदि जोंखौ रैखाथि होनांगौ बेखौ दाफुंना होनो हानायनि थाखाय बिथांखौ जों धन्यबाद होयो। दिनै जों नुनो मोनदों दे जोंनि माने हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय जोङो दिनै सोमावसारनायावहाय दि सोरबा मोनसे अमुक उमुक पार्टिनि सापर्टार्स, उमुक पार्टिनि बिथाङा माबा मा होनोमोनलाय माबाजों सोमोन्दो दं, बेजों खुनु सोमोन्दो गैया। हारि आरो माहारिनि सिबिनो थाखाय जों दिनै मोनफ्रोमबो बिथिं, मोनफ्रोमबो पार्टि, मोनफ्रोमबो संगठनाव सोमोन्दो थाब्लाबो दिनै नोंथांमोना सेक्रिफाइस खालायनानै गारनानैबाबो जाथिनि सार्थआव दिनै नोंथांमोना आवगायबोनांगोन। जों दिनै नुनो मोनदों जे त्रिपुरानि राजा मानिक्य देब बर्मा बिथांखौ दिनै बुबाग्रा होननानै बुङो। बिथाङा दिनै त्रिपुरिफोरनि थाखाय दिनै बिथाङा दिनै आन्दलन खालामदों। नाथाय बिथाङा सानसे दिनै बै समनि त्रिपुरा रायजोनि स्टेटनि सासे कंग्रेसनि प्रेसिडेन्टमोन। नाथाय बिथाङा गावनि दायथ'खौ गारनानै जाथिनि समायसाखौ दिनै रैखाथि होनो थाखाय मोनसे राजनितिक हान्जाखौ गारनानै फैनो हादों। अब्ला बिथांमोन बायदिया दिनै गारनानै फैनो हायोब्ला जों मानो जोंनि माखासे पजिसन सुबिदाखौ जों माने सेक्रिफाइस खालायनो हाया जाथिनि सार्थआव? बेनि थाखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बेयावहाय दिनै बनसुआ माबा मोनसे राजनितिक दोलोजों सोमोन्दो दं, माबा मोनसे राजनितिक दोलोनि थाखाय खामानि मावगोन, बे खुनु दिन बेयो दिनै सैथो नङा। दि बनसुआ दिनै जोनोम जादों बर' हारिनि रैखाथि होनो थाखाय, बर' हारिखौ दिनै माखासे खैफोदनिफ्राय बासायनो थाखाय, बर' हारिनि जिहेथु मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि दं बे थांखिखौ लांफिननो आरो बे थांखिखौ मोगथां महर होनो थाखायसो दिनै बनसुआ जोनोम जादों। आरो बेयावहाय जोङो दिनै गासैबो जोंनि बर' माहारिनि आइ आफा, बिब' बिनानाव, बिदा फंबाय, आदै मादै गासैखौबो जों माने गोसो गंलायनानै जों खुलुमहरो दे नोंथांमोननि आशिर्बाद, नोंथांमोननि सापर्ट आरो नोंथांमोननि दैदेननाय आरो नोंथांमोनजों सावरायनानैनो जोङो दिनै बनसुखौ जों आवगायलांगोन। आरो जोंनि जि फैबाय थानाय एक्टिभिटिसफोर, जि मावथांखि लानायफोर, बे मावथांखिफोरखौ जोङो सम आरो बोथोरजों लोगोसे जों दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम जोङो दिनै फोरमायलांबाय थागोन। आरो जोंनि जि थांखि दं बे थांखियाव जोङो जेब्लायबो आवगायलांबाय थागोन। जोङो खुनुदिन फासयनाय गैया। मानो होनब्ला जोङो दिनै हारि आरो माहारि सिबिनो थांनायाव जों रावनिबो संगठननि जों पारमिसन लानांगौनि जोंहा अधिकार गैया आरो जों लायाबो। खालि जों दिनै गोबां हारियारि माहारि आफादफोरनि आरो मेलेमजिबि रायजो राजानिसो जों आशिर्बाद लानो थांगोन। दा बेनि थाखाय जोङो बनसुनि जानानै जोङो सिदायैनो बुंबाय जे जोंनि थांखिया दिनै आलादा रायजोखौ सोमावसारफिननाय आरो बर' हारिनि रैखाथि होनो, बर' रावनि, बर' हारिमुनि, बर' रायजो राजानि थाखाय बे बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय जों सोमावसारनो दिनै ओंखारबोदों। 2022 नैबे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खाथियाव थानाय जोंनि बड'लेण्ड मार्टिस सिमेट्रिनि सिङावहाय दिनैहाय जोंनि बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन बनसुआ दिनै मोनसे मिटिं खालामदों। बे मिटिङाव जोङो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसु बेखौ दिनै जों दाफुंनाय जादों। आरो बेयावहाय जोङो दिनै गिबियै आफादगिरि हिसाबै जोङो गसाइगावनिफ्राय ध्रुब नार्जारि बिथांखौ जोङो दिनै प्रेसिडेन्ट हिसाबै फसंबाय। आरो बेजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंनिनो क'क्राझारनि तिनालिनिनो जोंदाव बसुमतारी बिथांखौ जों फसंबाय। दा बेयावहाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन क'क्राझारनि बेन्दोंआव थानाय दाब दाब जायगानिफ्राय जों गासै 33 जन जोङो दिनै माने एक्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोननो जों दायथ'खौ दिनै होनाय जाबाय। दा बेयावहाय दिनै जोंहा थांनाय 7 थारिख फेब्रुवारियाव जिहेथु सेन्ट्रेल कमिटि दादोंमोन एडक हिसाबै, दिनै बे सेन्ट्रेल कमिटियानो दिनै जोंनि क'क्राझार सिभिल एडमिनिस्ट्रेसननि जि फेब्रुवारि 2022आव जोंनि बड'लेण्ड सिमेट्रियाव दाफुंनाया फाइनाल जाबाय। आरो दिनै बिथांमोननो जोङो चार्जखौबो जों गथायनाय जाबाय। दा थिग बिदिनो जों मोनफ्रोमबो जोंनि बिटिसि ओनसोलनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन एरियायाव जों मोनफ्रोमबो माने डिस्ट्रिक्टआव बनसुखौ दानाय जागोन। आरो दिनै बिथांमोना लाहार फाहार खालामनाय जादों। थिग बिदिनो बिटिसिनि बाहेरावबो जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय बनसुखौ दागोन। बिथांमोनजोंबो जोङो जगाजग खालामनानै सिभिल ससाइटिजों जों सावरायनानै जुदि जोंनि जाय जोंनि इयुथ्सफ्रा नेसनेलिस्ट, जाय बिथांमोना हारिनि थाखाय सोमावसारनो एबा हारिनि थाखाय दावहा नांनो बिथांमोना जान्जि खाफ्रानानै दं, बिथांमोनखौ जोङो जगाजग खालामगासिनो आरो बिथांमोना रेडि। बावैसो समनि गेजेराव जिहेतु जोंनि माखासे कनस्टिटिउसन, माखासे जोंनि मा होनो एम्स एन्ड अबजेक्टिभ्स, बेखौ जोङो रेडि खालायगासिनो। जोंनि लग'आबो रेडि जागासिनो, फाइनाल शेपआव फैबाय। दा जोङो गोबां जोंनि बिभिन्न माहारियारि संगठन बिथांमोनजों सावरायनानै जों बे जिनिसखौ फाइनालाइज खालायगासिनो। दा बावैसोनि गेजेरावनो जोङो बेखौ लिफलेट हिसाबै जोङो जायगा जायगा जों फोसावगोन। दा दिनैहाय जोंनि जे मोनसे बनसु जे माने डिस्ट्रिक्ट क'क्राझार कमिटिखौ जों दाफुंनाय जाबाय। दा बेनि गेजेरजों जोङो दिनै बनसुनि जानानै जोङो जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम जों बेखौनो खावलायनो लुबैदों बे बनसुआ दिनै जोंनि बर' हारिनि जोंनि आलादा रायजोनि थाखाय जिहेथु फिन मोनसे सोमावसारफिननाय, बे सोमावसारफिननायनि थाखाय जोङो दिनै दावहा नांनो जोङो जान्जि खाफ्रादों। आरो बेजों लोगोसे जिहेथु जोंनि बर' हारिनि गासैबो बिथिङाव जिहेथु जोङो दिनै मोनसे सोमावसारनाय, मोनसे गुस्लायनाय, मोनसे रिभलिउसन जोंनो नांगौ, जायखौ जों बुङो टटेल रिभलिउसन। बे टटेल रिभलिउसन जोंनि फरायसाफोरनि समायसा, जोंनि लाइमोनफोरनि इयुथ्सफोरनि समायसा, जोंनि माखासे बर' हारिनि थांनानै थानायनि माखासे इक'नमिक आपलिफमेन्टनि समायसा, जोंनि समाजारि बिथिंनि समायसा, गासैबो जोंनि गेलेनाय, जोंनि जानाय लोंनाय थानाय, जोंनि गाननाय जोमनाय, गासैबो बिथिङाव जोङो मोनसे सोमावसारनानै मोनसे गुस्लायनाय, मोनसे साबसिननिफ्राय हामसिन जों लाबोनो थाखायबो जोङो सोमावसारलांगोन आलादा रायजोजों सोमावसारनायजों लोगोसे। दा बेयावहाय जोङो बेखौनो जों गुरैयै खावलायनो लुबैदों जोंनि मानगोनां बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम जे थांनाय 7 थारिख फेब्रुवारियाव जिथु जोङो मोनसे प्रेस मिट खुंदोंमोन, बे प्रेस मिट खुंनायावहाय दिनै जोंखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि बिथांमोना जिथु जोंखौ गाग्लोबबाय, जिथु जोङो मोनसे प्रेस मिट खालामदोंमोन, रायजो राजानो जोंनि थांखि आरो जोंनि उद्देश्यखौ जों बुंनो नाजादोंमोन, बेनि गेजेराव बिथांमोना जोंखौ डिस्टार्ब होनानै जोङो नोंथांमोननिसिम जों बुंफोरनो हायाखैमोन। नाथाय जोङो दिनै जोंनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननिसिम आं क्लारिफिकेसन होनो थाखाय आं दिनै बे खाबुखौबो आं दिनै लानाय जादों। जिहेथु जोङो बनसुखौ जोङो जोनोम होदों, बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियनखौ, बे जोनोम होनाया सोरबा जोङो जोंनि 30 जन 40 50 जन 100 जननि जोनोम सान्थौ एबा सानस्रि नङा। जिहेथु बनसुआ दिनै जोंनि सम आरो बोथोर थिननायाव जे बर' हारिनि जिथु मोनसे गाज्रि थासारि फैनायाव दिनै बेखौ जोंनि बर' लाइमोनफ्रा जाय बिथांमोना जि नेसनेलिजम स्पिरिट दं, जाथि थैनाय थांनायनि थाखाय सिन्था खालामनो हादों, दिनै बिथांमोना ज' जानानै जोंनि बारग' जोंनि बर' हारिनि दावहारु बिथांमोन, जेरै जोंनि एक्स भलन्टियार फर्स एबा बारग' जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि एक्स एनडिबि बिथांमोन, जोंनि एक्स बेलि बिथांमोन, आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजोंसो जों दिनै बनसुखौ दानो गोनां जानानै फैदों। दिनै सम आरो बोथोरानो थिनदों, बेयाव सोरनिबा जों सोरबा सासे सानैनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय जों बनसुखौ दायाखै। बनसुखौ दादों जाय दिनै बर' हारियाव खुनु दिन मोनसे बर' हारि हिसाबै थांनानै थानायनि मोनसे परिबेस, मोनसे जों सुबिदाखौ जों दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन नुनो मोन्दों। बेयाव जोङो दिनै इयुथ्सफ्रा जोङो दिनै जोङो गसंनांगोन, माबा मोनसे खालामनांगोन जोंनि मोनथाय, जोंनि थांनानै थानो थाखाय, एबा जोंनि जि मोनसे जोंनि बड'फानि जि मोनसे सिमां आलादा रायजो सोरजिनाय, एबा जोंनि मानगोनां जोंनि बिग्रायारि जोंनि रन्जन दैमारि सार बिथांमोननि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनाय, बिथांमोननि जि सानस्रि, जे बड'फामोननि जि सानस्रि, रन्जन दैमारि सारनिमोननि जि सानस्रि सान्थौ, बेखौ जोङो दिनै कन्टिनिउ जोंनि बे लेगासिखौ जों लाखिनो थाखाय जोंनि दानि इयुथ्स एबा लाइमोनफ्रा दिनै आवगायबोदों। जोंनि बर' हारिया दिनै आलादा रायजो दावहा नांनायाव जों दिनै जेननो थाङाखै। सोरबा सोरबा संगठना जेननो हागौ, नाथाय जोंनि बर' माहारिया जों जेननो थाङाखै। बेनि थाखायनो दिनै जि दानि मुगानि इसिबां गोरों गोरों बर' लाइमोनफोर, जाय बिथांमोना भारत संबिधानखौ बुजिनो हानाय, जाय बिथांमोना दिनै जि बर'नि जारिमिनखौ भारत संबिधाननि सिङाव थानानै जों आलादा रायजो जेखौ मोननांगौमोन बेखौ मिन्थिनो हानाय, आयेन ल'खौ मिन्थिनो हानाय दानि बर' इयुथ्सफ्रा दिनै बे आन्दलनखौ दिनै दावहाखौ दिनै लांनो थाखाय दिनै बारसोमदों। बेवहाय जोङो दिनै जोङो सानदों दि जोंनि जे मोनसे आरो सम आरो बोथोरनि थिननायाव जिथु बै समावहाय जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म जोंनि मानगोनां गेदेमा बिथाङा हारि आरो हारिखौ रैखाथि होनो थाखाय बिथाङा दिनै साख्रि गारनो हायोब्ला जों मानो दिनै आलादा रायजोनि थाखाय खैफोद जानाय समाव जों गसंनो हाया? दा बिनि थाखायनो जों दिनै सिन्था खालामदों। आरो जाय दिनै गोबां जोंनि माखासे संगठनफ्रा पलिटिकेल नन पलिटिकेल संगठनफ्रा दिनै जोंनि बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन दानायाव जे बिथांमोननि निजे पार्सनेल लाबोलाबनि थाखाय दि जोंखौ मोनसे राजनितिक महर होनो नागिरदों। आं बे खोथाखौ आं दिनै रोखायै बुंदों दि बनसुआ दिनै जोंनि जाथि आरो हारिनि रैखाथिनि थाखायसो जोनोम जादों। सोरबा मोनसे पलिटिकेल हान्जानि थाखाय बिथांमोननि बेनिफिट्सनि थाखाय जों जोनोम जायाखै। जों बेयावहाय जों स्पस्त बुंगोन, थांनाय समफोरनि भुलफोरनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा माखासे राजनितिक हान्जाजों थाफानानै जे माखासे समायसाफोरखौ बुंनो थांनायाव बिथांमोना उसुबिदा जाबोदों। दा बिथांमोननि उसुबिदा जाय भुलखौ नुनानै जोङो दिनै दे मोनसे हारिनि थाखाय मोनसे आफाद नांगोन, जाय आफादा जोंनि इयुथ्सफोरखौ स्टुडेन्टसफोरखौ बेन्दोंआव लाखिनानै इउनिफाइड खालायनानै खौसे खालायनानै जे जोंनि थांखि जे जों आलादा रायजो सोरजिनाय बे थांखिखौ होसोनो थाखाय दिनै जोङो बे बनसुखौ दिनै दानाय जादों। आरो दिनै जों बेखौनो बुंनो लुबैदों, जाय बिथांमोनहा दे आंनि सायाव एलिगेसन लाबोदों बिथाङा दिनै बिपिएफ हान्जानि मोनसे फरायसा गांखंनि बिथाङा सासे दैदेनगिरिमोन। औ निस्सय आं बेयाव स्पस्त खोथाखौ आं बुंनो सानदों दिनै नोंगौ जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै मोनसे राजनितिक हान्जानि माने सिङाव मोनसे फरायसा आफाद दानानै बिथाङा जोंनो मोनसे माने समाजखौ सिबिनो हानाय, समाजाव खामानि मावनो हानाय बिथाङा मोनसे खाबु होदों, जोंनो स्कप होदों, जोंनो लिडारशिप बिल्ड आप खालायनो थाखाय बिथाङा जोंखौ खाबु होदों। आरो बिथांखौ बिनि थाखाय जों धन्यबाद होयो। मानोना बिथाङा दिनै जे जोंखौहाय जोंखौ दिनै बर' इयुथ्सफोरखौ दे जोंखौ दिनै मोनसे हारि सिबिनो थाखाय हाथियार दानानै होदों। जोंखौ दिनै मोनसे नेसनेलिजम माने जोंनि माबायाव गोसोआव बिथाङा सोनानै होनो हादों जे हारि आरो माहारिखौ माबायदि जोंखौ रैखाथि होनांगौ बेखौ दाफुंना होनो हानायनि थाखाय बिथांखौ जों धन्यबाद होयो। दिनै जों नुनो मोनदों दे जोंनि माने हारिनि थाखाय जाथिनि थाखाय जोङो दिनै सोमावसारनायावहाय दे सोरबा मोनसे अमुक उमुक पार्टिनि सापर्टार्स उमुक पार्टिनि बिथाङा माबा मा होनोमोनलाय माबाजों सोमोन्दो दं, बेजों खुनु सोमोन्दो गैया। हारि आरो माहारिनि सिबिनो थाखाय जों दिनै मोनफ्रोमबो बिथिं मोनफ्रोमबो पार्टि मोनफ्रोमबो संगठनाव सोमोन्दो थाब्लाबो दिनै नोंथांमोना सेक्रिफाइस खालायनानै गारनानैबाबो जाथिनि सार्थआव दिनै नोंथांमोना आवगायबोनांगोन। जों दिनै नुनो मोनदों जे त्रिपुरानि राजा मानिक्य देब बर्मा बिथांखौ दिनै बुबाग्रा होननानै बुङो। बिथाङा दिनै त्रिपुरिफोरनि थाखाय दिनै बिथाङा दिनै आन्दलन खालामदों। नाथाय बिथाङा सानसे दिनै बै समनि त्रिपुरा रायजोनि स्टेटनि सासे कंग्रेसनि प्रेसिडेन्टमोन। नाथाय बिथाङा गावनि दायथ'खौ गारनानै जाथिनि समायसाखौ दिनै रैखाथि होनो थाखाय मोनसे राजनितिक हान्जाखौ गारनानै फैनो हादों। अब्ला बिथांमोन बायदिया दिनै गारनानै फैनो हायोब्ला जों मानो जोंनि माखासे पजिसन सुबिदाखौ जों माने सेक्रिफाइस खालायनो हाया जाथिनि सार्थआव? बेनि थाखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बेयावहाय दिनै बनसुआ माबा मोनसे राजनितिक दोलोजों सोमोन्दो दं, माबा मोनसे राजनितिक दोलोनि थाखाय खामानि मावगोन, बे खुनु दिन बेयो दिनै सैथो नङा। दि बनसुआ दिनै जोनोम जादों बर' हारिनि रैखाथि होनो थाखाय, बर' हारिखौ दिनै माखासे खैफोदनिफ्राय बासायनो थाखाय, बर' हारिनि जिहेथु मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि दं बे थांखिखौ लांफिननो। आरो बे थांखिखौ मोगथां महर होनो थाखायसो दिनै बनसुआ जोनोम जादों। आरो बेयावहाय जोङो दिनै गासैबो जोंनि बर' माहारिनि आइ आफा, बिब' बिनानाव, बिदा फंबाय, आदै मादै गासैखौबो जों माने गोसो गंलायनानै जों खुलुमहरो जे नोंथांमोननि आशिरबाद, नोंथांमोननि सापर्ट आरो नोंथांमोननि दैदेननाय आरो नोंथांमोनजों सावरायनानैनो जोङो दिनै बनसुखौ जों आवगायलांगोन। आरो जोंनि जि फैबाय थानाय एक्टिभिटिसफोर, जि मावथांखि लानायफोर, बे मावथांखिफोरखौ जोङो सम आरो बोथोरजों लोगोसे जों दिनै मानगोनां रायजो नोंथांमोननिसिम जोङो दिनै फोरमायलांबाय थागोन। आरो जोंनि जि थांखि दं बे थांखियाव जोङो जेब्लायबो आवगायलांबाय थागोन। जोङो खुनुदिन फासयनाय गैया। मानो होनब्ला जोङो दिनै हारि आरो माहारि सिबिनो थांनायाव जों रावनिबो संगधननि जों पारमिसन लानांगौनि जोंहा अधिकार गैया आरो जों लायाबो। खालि जों दिनै गोबां हारियारि माहारि आफादफोरनि आरो मेलेमजिबि रायजो राजानिसो जों आशिरबाद लानो थांगोन। दा बेनि थाखायनो जोङो बनसुनि जानानै जोङो सिदायैनो बुंबाय जे जोंनि थांखिया दिनै आलादा रायजोखौ सोमावसारफिननाय आरो बर' हारिनि रैखाथि होनो, बर' रावनि, बर' हारिमुनि, बर' रायजो राजानि थाखाय बे बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय जों सोमावसारनो दिनै ओंखारबोदों। 2022 नैबे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खाथियाव थानाय जोंनि बड'लेण्ड मार्टिस सिमेट्रिनि सिङावहाय दिनैहाय जोंनि बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन बनसुआ दिनै मोनसे मिटिं खालामदों। बे मिटिङाव जोङो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसु बेखौ दिनै जों दाफुंनाय जादों। आरो बेयावहाय जोङो दिनै गिबियै आफादगिरि हिसाबै जोङो गसाइगावनिफ्राय ध्रुब नार्जारि बिथांखौ जोङो दिनै प्रेसिडेन्ट हिसाबै फसंबाय। आरो बेजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंनिनो क'क्राझारनि तिनालिनिनो जोंदाव बसुमतारी बिथांखौ जों फसंबाय। दा बेयावहाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन क'क्राझारनि बेन्दोंआव थानाय दाब दाब जायगानिफ्राय जों गासै 33 जन जोङो दिनै माने एक्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोननो जों दायथ'खौ दिनै होनाय जाबाय। दा बेयावहाय दिनै जोंहा थांनाय 7 थारिख फेब्रुवारियाव जिहेतु सेन्ट्रेल कमिटि दादोंमोन एडक हिसाबै, दिनै बे सेन्ट्रेल कमिटियानो दिनै जोंनि क'क्राझार सिभिल एडमिनिस्ट्रेसननि जि फेब्रुवारि 2022आव जोंनि बड'लेण्ड सिमेट्रियाव दाफुंनाया फाइनाल जाबाय। आरो दिनै बिथांमोननो जोङो चार्जखौबो जों गथायनाय जाबाय। दा थिग बिदिनो जों मोनफ्रोमबो जोंनि बिटिसि ओनसोलनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन एरियायाव जों मोनफ्रोमबो माने डिस्ट्रिक्टआव बनसुखौ दानाय जागोन। आरो दिनै बिथांमोना लाहार फाहार खालामनाय जादों। थिग बिदिनो बिटिसिनि बाहेरावबो जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय बनसुखौ दागोन। बिथांमोनजोंबो जोङो जगाजग खालामनानै सिभिल ससाइटिजों जों सावरायनानै जुदि जोंनि जाय जोंनि इयुथ्सफ्रा नेसनेलिस्ट जाय बिथांमोना हारिनि थाखाय सोमावसारनो एबा हारिनि थाखाय दावहा नांनो बिथांमोना जान्जि खाफ्रानानै दं, बिथांमोनखौ जोङो जगाजग खालामगासिनो। आरो बिथांमोना रेडि बावैसो समनि गेजेराव जिहेतु जोंनि माखासे कनस्टिटिउसन, माखासे जोंनि मा होनो एम्स एन्ड अबजेक्टिभ्स बेखौ जोङो रेडि खालायगासिनो। जोंनि लग'आबो रेडि जागासिनो, फाइनाल शेपआव फैबाय। दा जोङो गोबां जोंनि बिभिन्न माहारियारि संगठन बिथांमोनजों सावरायनानै जों बे जिनिसखौ फाइनालाइज खालायगासिनो। दा बावैसोनि गेजेरावनो जोङो बेखौ लिफलेट हिसाबै जोङो जायगा जायगा जों फोसावगोन। दा दिनैहाय जोंनि जे मोनसे बनसु जे माने डिस्ट्रिक्ट क'क्राझार कमिटिखौ जों दाफुंनाय जाबाय। दा बेनि गेजेरजों जोङो दिनै बनसुनि जानानै जोङो जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम जों बेखौनो खावलायनो लुबैदों जे बनसुआ दिनै जोंनि बर' हारिनि जोंनि आलादा रायजोनि थाखाय जिहेथु फिन मोनसे सोमावसारफिननाय, बे सोमावसारफिननायनि थाखाय जोङो दिनै दावहा नांनो जोङो जान्जि खाफ्रादों। आरो बेजों लोगोसे जिहेथु जोंनि बर' हारिनि गासैबो बिथिङाव जिहेथु जोङो दिनै मोनसे सोमावसारनाय, मोनसे गुस्लायनाय, मोनसे रिभलिउसन जोंनो नांगौ, जायखौ जों बुङो टटेल रिभलिउसन। बे टटेल रिभलिउसन जोंनि फरायसाफोरनि समायसा, जोंनि लाइमोनफोरनि इयुथ्सफोरनि समायसा, जोंनि माखासे बर' हारिनि थांनानै थानायनि माखासे इक'नमिक आपलिफमेन्टनि समायसा, जोंनि समाजारि बिथिंनि समायसा, गासैबो जोंनि गेलेनाय, जोंनि जानाय लोंनाय थानाय, जोंनि गाननाय जोमनाय गासैबो बिथिङाव जोङो मोनसे सोमावसारनानै मोनसे गुस्लायनाय, मोनसे साबसिननिफ्राय हामसिन जों लाबोनो थाखायबो जोङो सोमावसारलांगोन आलादा रायजोजों सोमावसारनायजों लोगोसे। दा बेयावहाय जोङो बेखौनो जों गुरैयै खावलायनो लुबैदों जोंनि मानगोनां बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम जे थांनाय 7 थारिख फेब्रुवारियाव जिथु जोङो मोनसे प्रेस मिट खुंदोंमोन, बे प्रेस मिट खुंनायावहाय दिनै जोंखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि बिथांमोना जिथु जोंखौ गाग्लोबबाय, जिथु जोङो मोनसे प्रेस मिट खालामदोंमोन, रायजो राजानो जोंनि थांखि आरो जोंनि उद्देश्यखौ जों बुंनो नाजादोंमोन, बेनि गेजेराव बिथांमोना जोंखौ डिस्टार्ब होनानै जोङो नोंथांमोननिसिम जों बुंफोरनो हायाखैमोन। नाथाय जोङो दिनै जोंनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननिसिम आं क्लारिफिकेसन होनो थाखाय आं दिनै बे खाबुखौबो आं दिनै लानाय जादों। जिहेथु जोङो बनसुखौ जोङो जोनोम होदों, बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियनखौ, बे जोनोम होनाया सोरबा जोङो जोंनि 30 जन 40 50 जन 100 जननि जोनोम सान्थौ एबा सानस्रि नङा। जिहेथु बनसुआ दिनै जोंनि सम आरो बोथोर थिननायाव जे बर' हारिनि जिथु मोनसे गाज्रि थासारि फैनायाव दिनै बेखौ जोंनि बर' लाइमोनफ्रा जाय बिथांमोना जि नेसनेलिजम स्पिरिट दं, जाथि थैनाय थांनायनि थाखाय सिन्था खालामनो हादों, दिनै बिथांमोना ज' जानानै जोंनि बारग' जोंनि बर' हारिनि दावहारु बिथांमोन जेरै जोंनि एक्स भलन्टियार फर्स एबा बारग' जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि एक्स एनडिबि बिथांमोन, जोंनि एक्स बेलि बिथांमोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजोंसो जों दिनै बनसुखौ दानो गोनां जानानै फैदों। दिनै सम आरो बोथोरानो थिनदों, बेयाव सोरनिबा जों सोरबा सासे सानैनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय जों बनसुखौ दायाखै, बनसुखौ दादों जाय दिनै बर' हारियाव खुनुदिन मोनसे बर' हारि हिसाबै थांनानै थानायनि मोनसे परिबेस, मोनसे जों सुबिदाखौ जों दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन नुनो मोन्दों। बेयाव जोङो दिनै इयुथ्सफ्रा जोङो दिनै।